समाव बाथौ बिबुंसारनि जानानै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बालिसां बियाबनि जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेयाव जों दंफैयो। दा बे समाव जोंजों लोगोसे दङ मिरु दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि लक्ष्मण बसुमतारी सारनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ जों मिथिनानै लागोन। गिबियावनो सारखौ बरायनानै लाबाय बाथौ बिबुंसारनि जानानै। गिबियावनो आङो बाथौ बिबुंसारनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनैनि जि रुफाथि मायथाइ फालिथायनि जि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव सारा बाहागो लाफैनानै माबायदि मोनो? ओरैनोथ' गेवलां मेल होनोब्ला जोङो गोबां खुसि मोनखायो। जि गेवलां मेलनि गेजेरजों जोङो बाथौनि जौगानाय आरो माखासे मावनो गोनां खामानि आरो जोङो मा मावबोबाय थादों बेफोरखौ जोङो फोसावनो हायो बा जोंनि रायजोफोरनो जोङो फोरमायनो हायो। दा दिनै नैबे बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बालिसां बियाबनि जि सिलभार जुबिलि सेलेब्रेसन थामहिनबा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बेयाव नुजाथिफैनानै आरो ओरैबायदि गोसोखौ खुसि मोनबावदों जे जोङो माब्लाबा गावखौ बाथौआरिल' बुंनानै लायो, खिन्थु जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा माब्लानिफ्राय दाजानाय, बे दाजानायखौ जोङो सिलभार जुबलिनि गेजेरजोंसो जिहेथु रोखायै मिन्थिनो हायो। दा बेनि थाखायनो दिनैनि बे 25 बोसोरारि जि सेलेब्रेसन, बेयाव नुजाथिफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि गेजेराव आलासि नुजाफैनो हादों जे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा नुजाथिफैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिगासिनो दं। बेजों लोगोसे मोनसे समनि गोख्रों मावथि, माइनाव आफादनि गोख्रों मावथि मुसुमा फुलेस्वरि नार्जारि आबौआबो बेयाव दसेनि उनावनो बेसेन गोनां बिबुंथिखौ लाखिगोन। दा बेनि थाखायनो आङो नैबे हाबाफारियाव जिहेथु आंबो आलासि महरै नुजाथिफैनो हादों, बेखायनो आङो जोबोर गोजोनदों। आरो गोजोननांगौनि बाथ्राया बेनो जे जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावनो दङमोन, बिनि उनावसो गुबुन गुबुन बिबानखौ मोनदों। जे माखासे बोसोरनि सिगां जोङो जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाबाव गावनि असे धोरोमनि जि बोसोनखान्थि, धोरोमा माबोरैहाय थांनानै थानांगौ, बेफोरखौ जोङो सुबुंनि गेजेराव फोसावहैनो थांनायाव ओरैबायदि खस्थ'मोन। माब्लाबा हर जायो, बै हर जानाय समाव जोङो मैदेरफोरजों सौग्राव सौसि जायो। जोङो बाथौ धोरोमखौ फोसावनो थाङोब्ला गुबुनारिफोरा जोंखौ सिगियोमोन, लामा सामा जोङो थांनो हायामोन। जोङो हाग्रा बंग्रा आथिंजों थाबायनानैब्लाबो, साइकेल नारै नारै दुब्लि गेजेरजों हाग्रा बंग्रा जोङो थाङै थाङै दुलाराय बाथौ गौथुमनि जि बोसोन, बे बोसोन बायदियै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जि आन्सलिकफोर, बै आन्सलिकफोराव जोङो फोसावदोंमोन। दिनै फैयै फैयै 25 बोसोर जाबाय। दिनै 25 बोसोरनि गेजेराव गोदो जों जाय हाग्राफोराव हाबदोंमोन, बे हाग्राफोरा गैलिया, दिनै लांदां जालांजोब्बाय। जोंनि बाथौ गौथुमनि जि बोसोनफोर, बेफोरबो जोंहा गेवलां महर मोनलांबाय। जोंनि न'खर न'खर जि बाथौ सिबिसालिफोर, बेफोरबो समायना महर जाबाय। आरो आन्सलिक बा प्राइमारिनि जि सिबिसालिफोर, बेफोर गासिबो जोंगा मागा जाबाय। बेनिखायनो दिनैनि बे गोथार बुब्लियाव नुजाथिफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। थामहिनबा बै समनि जि थासारि, दिनैनि जि थासारि, गोबां उन्नत लेभेलाव फैबाय। जोंनि बाथौआरिफ्रा जौगाखांबाय। गोदो जेरैबायदि मान होयोमोन, दिनै बांसिन मान होनो रोंबाय, अननाय होनो रोंबाय। आरो जोंनि जि थांखि दुलाराय बाथौ गौथुमनि, बाथौ धोरोमखौ जिहेथु जोङो मुलुगनांसार खालामनो नाजादों, बे हाबाफारियाव जोङो आवगायनो हाबाय होननानै दिनैनि गेजेरजों आं फोसावनो नाजादों। साबायखर थाबाय सारनिसिम। बे समाव मोनसे सोंथिबाव सारनिसिम, सारा मिरु दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि हिसाबै फैबाय थानाय जि इयुन जोलै जि लाइमोनफोर, बे लाइमोनफोरखौ बे धोरोम सिबिनाय बेलायाव माबायदि सांग्रांथिखौ लुबैयो? जोङो लाइमोन बैसो होनोब्ला ओरैनो जोंनि गेजेराव दासिमबो फिक्स गैयाब्लाबो लाइमोन आफादनि जानानै जोङो फोसावदोंमोन। सासे लाइमोननि बैसोआ 41 बोसोर। दा बे 41 बोसोराव जोंहा गोबां दैदेनगिरिफोर फैयो, गोबां दैदेनगिरिफोरा थाङो।
दा बिनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि असे थांखियानो जाबाय जेनेरेसन क्रिएट खालामनाय, थामहिनबा उन जोलै सोरजिनाय। बिनि थाखायनो जोंनि मोनफ्रोमबो खामानियानो जाहैबाय जे इयुन जोलैखौ जोङो बाथौनि बोसोन होनानै माब्रैहाय संसाराव थांनानै थानो हानायनि लामाखौ जोङो दिन्थिनो हागोन, जे जिउ जोबजासिम बाथौनि बोसोनजों माब्रैहाय थांनानै थानो हागोन आरो बिथांनि जिउमाया माब्रैहाय सोरगोपुरियाव जायगा मोनहैगोन, बेनो जोंनि थांखि। दा बैफोरखौ मोनहैनो थाखायनो जिहेथु सासे लाइमोना गावनि जि गाज्रि आखल आखुफोरखौ नागारनानै बाथौ धोरोमनि असे गियानखौ लानानै आवगायनांगौ जायो। नैबे बोसोनखौ जोङो होबाय थानो थाखाय गोबां बोसोरनिफ्रायनो नाजाबाय थादों आरो नाजालांबाय थागोन। आरो बिनि थाखाय जाहाथे जोंनि नांगौ समाव लाइमोनफोरा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै दिनै जेरैबायदि फैदों, गाबोन जोङो जोंनि माखासे गोथार सान्थौफोरखौ लानानै गोबां लाइमोनफोरनि गेजेराव थांगोन। बै लाइमोनफोरा जाहाथे बै समाव जोंखौ हेफाजाब होगोन आरो बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारनानै थागोन, बेखौ मावनायाव जाहाथे जोङो गासिबो हेफाजाब होलायो आरो बेखौ मावनो थांनायाव जाहाथे जोंनि गेजेराव गोरों लाइमोनफोरा बाहागो लागोन, जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरा गोरों जागोन, बेनो जोंनि थांखि आरो बेनो खावलायनाय।